हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो सानदों जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट इउनियननि इलेक्शननि बागै माने केम्पेइननिफ्राय नङा नमिनेशन गथायनायनिफ्राय केम्पेइननिफ्राय आरो भट होनायनिफ्राय लानानै भट रिजाल्टसिम सोर देरहादों सोर देरहायाखै बेखौ आङो नोंथांमोननो फोरमायनो भिडिअ माखासे क्लिपफोरखौहाय नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि मुङा थुलुंगा बर' नाम थुलुंगा बर' आं कालचारेल सेक्रेटारियाव इलेक्शन गेलेनो होननानै नैबे टीम बिउजों ओंखारदों মই टीम बिउर লগত মানে কালচাৰেল সেক্ৰেটাৰী হিচাপে কাম কৰিবলৈ ওলাইছোঁ যাতে আপোনালোকে চবে মানে মোক সাপোর্ট কৰে আমাৰ टीम बिउটো সাপোর্ট কৰে এটুকে মানে আশা কৰিছোঁ थैंक इउ ধন্যবাদ नै नमिनेशन होखांनायनि उनाव केन्टिनाव जानो फैबाय वेलकाम गाइस वेलकाम वाव वाव ऐसे चले ही नहीं घर से किस्मत पे रोने से क्या फायदा सोच लेना कि हम तुम मिले ही लोगोफोर दा जाबाय केम्पेइन बिसोरो बिथांमोना माने टीम प्रस्पेरिटीनिमोन जोंहा मोनथाम टीम हिसाबै दङमोन टीम डायनामिक टीम प्रस्पेरिटी एन्ड मोनसे टीमा जाहैबाय इन्डिपेन्डेन्ट आरोना बे टीमनि नेम गैया बे इन्डिपेन्डेन्ट आरो दा गासिबो गावबा गावनि इन्ट्रडाक्शनखौ लानानै एसे एन्टारटेननि थाखाय बिदि गान खननाय मोसानाय बे जादों Happy Diwali everyone. Happy Diwali. So my name is Jyotiraj Brahma. Single. So my name is Jyotiraj Brahma from Political Science Department, and in this upcoming BUSU election 2023-2024, I am contesting for the portfolio of Vice President. So I request everyone please cooperate and support us and make us victorious in the upcoming election. Thank you. Nersun Narzari. He is from the opposite. Kulumbai. Namaste. Protomote. Happy Diwali to everybody. Happy Diwali. More name Nersun Narzari. I am from History Department, third sem student, and I am contesting for the portfolio of the General Secretary in the upcoming BUSU election. So, with the hostel members, with the hostelers, we all know that we have many problems, right? Ki problem ase amar? Problems bilak ase. Nichoy, amar team prosperity aru moi, Nelson Narzari, we will solve that. We will finish all the students' problems. Thank you. फीलिंग्स आने के बाद सब कुछ होता है।
हमारे लिए टीम्स एंड फॉर ओनली गर्ल्स वहाँ पर हम बॉयज रहता है वहाँ पर गर्ल्स हम जा नहीं सकते इसलिए हमारे लिए ओनली फॉर गर्ल्स। तो मैं आप लोग जिम मांग रहा है अभी, तो जिम में डेफिनेटली जो ये आपने बोला है दीदी, ये मैं नोट डाउन कर लेगा। लगुरी दीदी लोग को भी चाहिए, दीदी लोग को भी चाहिए, दीदी बोले या बहन मेरी तरफ से मैं जितना हो सके कोशिश करेगा। शायद जब तक मैं एजीएस होगा शायद कंप्लीट नहीं होगा, पर मैं ये ट्राई करेंगे मेरी तरफ से। शायद 50% कंप्लीट हो या 80% कंप्लीट हो, शायद नेक्स्ट ईयर कंप्लीट हो, फिर भी मेरी जितना तक मैं एजीएस होगा मैं ट्राई करेगा 20% कंप्लीट होने से भी 50% कंप्लीट होने से भी। थैंक यू, गुड हैप्पी दिवाली टू एवरीवन। लोगोफोर अब्ला जोंना बुसु इलेक्शना जोब्बाय, रिजाल्ट मोनबाय। अब्ला नोंथांमोना यावहाय सोर सोर देरहादों नायनानै लानो हागोन। ओमफ्राय बुंनानै होनि जोंहा सोर देरहादों होनोब्ला प्रेसिडेन्टआवहाय क्राइटिना टीम डायनामिकनिफ्राय,
GSआव टीम प्रस्पेरिटीनिफ्राय नेरसोन नार्जारी, भाइस प्रेसिडेन्टआव टीम प्रस्पेरिटीनिफ्राय ज्योतिराज ब्रह्म, AGSआव टीम प्रस्पेरिटीनिफ्राय पेन्टम, बेनिफ्राय लिटारेरियावहाय सानसुला बर' टीम प्रस्पेरिटी, देन सुफुं बसुमतारी माइनर गेम सेक्रेटारि, देन मेजर गेम सेक्रेटारियावहाय नब कुमार बसुमतारी इन्डिपेन्डेन्टनिफ्राय, बेनि उनाव कालचारेल सेक्रेटारि थुलुंगा बर' फ्रम टीम प्रस्पेरिटी, ससियेल सार्भिस सेक्रेटारि डिउटि फ्रम टीम डायनामिक, देन सुजुमा गयारी फ्रम टीम प्रस्पेरिटी सेक्रेटारि बयज कमन रुम, बेनिफ्राय गर्ल्स कमन रुम मिताली बर्मन फ्रम टीम डायनामिक। लोगोफोर, अब्ला नोंथांमोना मिथिबाय रिजाल्टखौ नङा होमबा, सोर सोर देरहाखो मा टीमनिफ्राय। दा मोनथामबो टीमनिफ्रायनो जेनेबा देरहाजोबदों नङा होमबा, सासेबो थालाङाखै। टीम डायनामिकनिफ्राय 3 देरहाबाय, टीम प्रस्पेरिटीनिफ्राय 8 देरहाबाय, बिनि उनाव इन्डिपेन्डेन्टनिफ्राय 1 देरहानाय जाबाय आरोना। अब्ला गासिबो इउनिटि खामानिखौ मावलांसिगोन आरो बिथांमोना आसा थादों आरो बुंनानै होखानि आङो खुला खुलि बुंगोन आरो आं खुला खुलिबो ओंखारखादों इउनिभार्सिटियावहाय। आङो टीम प्रस्पेरिटीखौहाय आङो सापर्ट होदोंमोन। दा माने बेवहाय टीम प्रस्पेरिटीनि बांसिन केम्पेइनखौ होनाय जादों आङो, मानोना आङो बेफोरनि भिडिअ लादों नालाय, बेनिखायनो। ओमफ्राय माखासेनि भिडिअ गैया, बेनिखायनो होनाय जायाखै, गाज्रि दा मोनसै।